जोबोद साननो गोनां बाथ्रा दै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बे हानि थागिबि हारि सुबुंफोरजों बे हानि बिगोमा हारिनि सुबुंफोरजों गुबुन रायजोनिफ्राय फैनाय नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरासो हा सेख'नो नाजानाय बे हाखौ गावसोरनि मुं खालामनो नाजानाय नारा-नाथा आयेननि गेजेरजों नारा-नाथा नाजाबावनाय बेबायदि थासारिखौ दिनै बे हानि थागिबि फिसाफोरा दिनै गावबा गावनि मेगनजों दिनै नुनो मोनदों आरो गुबुन रायजोनिफ्राय फैनाय बे गुबुन हारिनि सुबुंजों दिनै बे हाखौनो रैखा खालामनो थाखाय दिनै नांलायनो गोनां जानानै फैदों दान्थे बिदान्थे खालामनो गोनां जानानै फैदों आयेननि राहा लानो गोनां जानानै फैदों बेसे लासिं सिं बाथ्रा बेसे साननो गोनां बाथ्रा বাউন্ডারি ওয়াল দি পালে অকবাদ করিও বিচাৰিছে ওই একজন ব্যক্তিয়ে চন্দন পাল সজন পাল ৰঞ্জন পাল এই পাল পাল বংশই মানে ফেমিলি বিটিসি गभर्नमेन्टआ बाथौ धोरोमनि थाखाय ब्रह्म धोरोमनि थाखाय आरो ट्राइबेल संघनि थाखाय होखानाय हाखौ गुबुन रायजोनिफ्राय फैनाय नन ट्राइबेल हारिनि सुबुङा दिनै गावनि मुं खालामनानै बे हाखौ सेख'नानै लानो नाजानाय बे गोरोन्थिया एक्चुअली जोंनिनो माबोरै गोरोन्थि होननानै बुङोब्ला दिनै जाय नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड बक्सनि हायाव गोलाव समनिफ्रायनो दखल खालामनानै दङ नाथाय जों दिनैसिमबो मोनसे गोख्रों स्टेप लानानै सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टखौ गोख्रों स्टेपजों नारसिननानै बै जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड बक्सनि हायाव दखल खालामनो थाग्रा नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ होस्रांनांगौनि थाखाय गोख्रोङै दिनैसिमबो दाबि दैखांनाय जों नुनो मोनाखै नंगौ जे जोंनि ट्राइबेल हारिनि गोबां माखासे आफादफोरा बे नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ जाय नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा ट्राइबेल बेल्ट एन्ड बक्सनि हायाव दखल खालामनानै दङ बिसोरखौ होस्रांनांगौनि थाखाय इभिक्सन खालामनांगौनि थाखाय मेम'रेन्डाम होननाय मायबा समाव प्रटेस्ट खालामनाय नाथाय साननैसो उनावहाय सिरि थाफिननाय दा दिनैयो ट्राइबेल बेल्ट एन्ड बक्सनि हायाव दखल खालामनो थाग्रा बै नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ इभिक्सन खालामनांगौनि थाखाय बाथ्रा बुंग्रा होस्रांनांगौनि थाखाय बाथ्रा बुंनानै सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टखौ डिमान्ड खालामग्रा जोंनि ट्राइबेल हारिनि बै लिडारफोरनिफ्राय माखासे लिडार्स दैदेनगिरिफोरा सिं सिं माखासे पेकेजफोर माखासे दानाफोर माखासे बाहागोफोरखौ लानानै सिरि सिरि थायो जायनि थाखाय दिनैयो जोंनि हायाव दखल खालामनानै थाग्रा बै नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा लाइ मोनदों लाइ होब्ला लाफाखायो होननाय बायदि जादों दिनैनि बे समाव जोबोद साननो गोनां बाथ्रा दिनै साननो गोनां बाथ्राया नैबो बे मोनसे जे ट्राइबेल बेल्ट एन्ड बक्सनि हायाव दखल खालामनानै थाग्रा आरो जोंनि 6 शिड्युल एरियानि हायाव दखल खालामनानै थाग्रा बै नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरासो पलिटिकेल पार्टिफोरनि थाखानाय पलिटिकेल पार्टिफोरनि भट बेंक जानानै दङ दा दिनै जोंनि हायाव दखल खालामनानै थाग्रा नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा मोनफ्रोमबो पलिटिकेल पार्टिनि इम्पर्टेन्टलि जोबोद इम्पर्टेन्टलि भट बेंक जुदि जानानै दंब्ला बिसोरनि खर'खौ गोजौ मोनसे थाखोआव फेदेरनानै दोननाय जागोन ना जायाखै दिनै जोंनि हायाव दखल खालामनो थाग्रा सुबुंफोरासो दिनै बे हानि बिगोमा बे हानि थागिबि हारि फिसाफोरनि खर' आथिं होनानै दिनै गादबनो नाजानाय साननो गोनां बाथ्रा जाय हानि थाखायनो जाय थामोनथानि मोनथायखौ रैखा खालामनो थांखियैनो गोबां बर' फिसाफ्रा दिनै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दावहा नांनानै फोजोबलांनांबाय जाय हानि रैखाथिनि थाखायनो दिनै गोबां बर' बिमा माहारिफ्रा जोंनि हारिनि जोंनि ट्राइबेल हारिनि गोबां बिमा माहारिफ्रा दिनै बे नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजोंनो जिनाहारि खालामजानानै गावबा गावनि गोथारथिजों लोगोसे गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै बावसोमलांनांबाय दा एसेबां गिलु बालु एसेबां सहायथावनो हायै जाय माखासे जालांनाय जाथायफोरखौ जों दिनै गोसोखांफिनोब्ला जों मायबा समाव ज' जानानै जों जुदि सावरायोब्ला मोदोमनि मोनफ्रोमबो खोमोना थिया जाजोबो दा एसेबां दुखु गोनां सहायथावनो हायै जाथायफोरा जाय नन ट्राइबेल हारि सुबुंफोरनि इनाय अनागारि मावनायाव दिनै
जालांदोंमोन जाय नन ट्राइबेल हारि सुबुंफोरनि इनाय अनागारिनि माखासे गाज्रि आबहावाखौ जों दिनै मोगा मोगि खालामनानै जों दिनै सहायनो गोनां जानानै फैदोंमोन बे हारिखौ दिनैसिमबो माबे मेगनजों माबे एंगेलजों बे जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव जोंनि बे 6 शिड्युल एरियानि हाफोराव दोनबाय थाखो भट बेंकनि थाखाय थाखानाय जोंनि ट्राइबेल हारिनि जोंनि बर' हारिनि लिडार्स दैदेनगिरिफ्रा इउज खालामलांबाय थायोब्ला बेनि बेनिफिट्सखौ बे नन ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा माबोरै लानांगौ माबोरै लानानै इउज खालामनांगौ बाहायनांगौ बिसोर बेखौ मोजाङैनो मिथिखागौ जेराव दिनै बिनि मोनसे गेदेर एग्जाम्पल महरै बे बाथौ धोरोमनि थाखाय ब्रह्म धोरोमनि थाखाय ट्राइबेल संघनि थाखाय बिटिसि गभर्नमेन्टआ होखानाय जोंनिनो हा जेराव जोंनिनो हाखौ दिनै गुबुन रायजोनिफ्राय फैनाय गुबुन हारि नन ट्राइबेल हारि सुबुङा दिनै नारा नाथात जुजिनाय गुबुन रायजोनिफ्राय फैनाय नन ट्राइबेल हारिनि सुबुङासो दिनै बे हानि बिगोमाजों जुजिनाय बे हानि थागिबि हारिजों दिनै जुजिनाय दा बेफोर गोहोखौ बबेनिफ्राय मोनखो जेब्ला समाव ब्रिटिशफोरा जोंनि भारत हादरखौ खुंदोंमोन बे समाव बे आसाम स्टेटनि थागिबि ट्राइबेल हारिखौ फोथांना लाखिनांगौनि थाखाय ब्रिटिशफोरानो स्पेसियली ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हाखौ डिजाइन खालामनानै ट्राइबेलफोरनि रैखाथिनि थाखाय दानानै गालांखादों रोखा रोखा बेवहाय रावबो नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव टाचबो खालामनो हाया दान्दिसे समबो बिसोर थानो हाया जेबो राइट्सआनो गैखाया ओरैबायदि मोनसे गोख्रों संबिधान लिरनानै गालांखानाय ब्रिटिशफोरा नाथाय गोरोन्थिया जोंनिनो जोंनि ट्राइबेल हारिनि बिखायावनो माखासे ओरैबायदि नेताफोर दङ माखासे पालि नेताफोर दङ जाय माखासे नेता आरो पालि नेताफोरा हारिनि माहारिबादनि बाथ्रा बुंनानै आन्दो आन्दो माखासे गावबा गावनि बाहागोखौ लानानै सिरि सिरि थायो बेराफारसेथिं जोंनि माखासे थामोनथा आरो मोनथायनि थाखायनो फिन आरोबाव बै गासै रायजो राजा आफा बिदा फंबायमोना जुजिनानै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ सोरबाया खोमानांदों सोरबाया जुजि जुजि गावबा गावनि बेसेन गोसा समखौ ऐलाम खालामनांदों नाथाय दिनैयो 6-7 लाखनिबो बारा 6 लाखनिबो बारा बिगा हायाव बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव थानो मोनै गोबां नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा दखल खालामनानै दिनै लाबोदों आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव दखल खालामनो थाग्रा बै नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा दिनैयो पलिटिकेलि मोनफ्रोमबो पलिटिकेल पार्टिनि भट बेंक जानानै दङ दा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव दखल खालामनानै थाग्रा नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ ट्राइबेल हारिनि बर' हारिनि लिडार्स दैदेनगिरिफोरा सायावल' इभिक्सन खालामनांगौनि थाखाय प्रटेस्ट खालामोब्ला मेमोरेन्डाम होयोब्ला जानाय नङा दिनै इभिक्सन खालामनांगौनि थाखाय मेमोरेन्डाम होयो थिगानो दं प्रटेस्ट खालामो थिगानो दं नाथाय साननैसो उनाव मानो सिरि जायो आरो मोनफ्रोमबो बिसायख'थिनि साननैसो सिगाङावल' माहारिनि माखासे इस्युखौ लानानै जोंनि ट्राइबेल हारिनि जोंनि बर' हारिनि आफादफोरनिफ्राय बाथ्रा बुंनाय प्रटेस्ट खालामनायखौ जों दिनै बांसिननिफ्राय बांसिन जानायखौ नुनो मोनदों दा बेवहायनो जों मोनसे बाथ्राखौ रोखा फोरमान मोनो जे टटेलि माहारियारि आफादानो जा जायखिजाया आफादानो जा जोंनि ट्राइबेल हारिनि जोंनि बर' हारिनि बै आफादफोरनि मैखोम बिबानगिरिफ्रा जायखिजाया पलिटिकेल पार्टिनि इएसपिएन जादों सामसागिरि जादों नाथाय ट्राइबेल हारिनि जोंनि बर' हारिनि दाजानानै दोनखानाय बै माहारियारि आफादखौ माब्लाबाबो रावबो पलिटिकेल पार्टिया गलाम खालामनो हाया नाथाय बै जोंनि हारिनि बै जोंनि ट्राइबेल हारिनि गोथार माहारियारि आफादफोरनि गोथार महर मुस्रिखौ सोर गोसोम दागो फोनांदों होननानै बुङोब्ला माखासे बिबानगिरिफ्रा जाय बिबानगिरिफ्रा गावबा गावनि बाहागोखौ लानो थाखाय सोरनिबा इएसपिएन जादों सोरनिबा गलाम जानानै आन्दो आन्दो सिरि सिरि सिखावै गावनि बाहागोखौ लानो थाखाय खामानि मावखुमानाय बेबायदि स्टाइल नै दा समा फार्स्ट अफ अल बै ननसेन्स माखासे सिरि सिरि सिखावै दाना लानानै खुगायाव रायजो राजानि सिगाङाव माहारिबादनि बाथ्रा बुंफ्लाग्रा बै लिडारफोरनि सामसागिरि जानायखौ गारनांगोन
सिदा बाथ्रा थोंजों बाथ्राखा आरो बयबो जों मिथिखागौ बयहाबो साननाय दं बयहाबो गियान दं सोरबायदि मानसिया माबायदि बाथ्रा बुंदों मा लाइनाव बाथ्रा बुंदों बिनि बाथ्रा बुंनाया बेसेबां सैथो बियो बेसेबां गोख्रों गोसो लानानै माहारियारि आफादाव बिबान लानानै माहारिनि खामानि मावनो फैदों आरो बे माहारियारि आफादनि बिबानाव थानानै माबायदि बाथ्रा बुंदों बे बुंनाय बाथ्राफोरा बेसेबां माहारिनि थाखाय गोख्रोंथि जादों बेखौ नोजोरथि होबानो एसेबाबो हमदांनो हायो दिनै सोरबाया सैथो माखासे बाथ्रा बुंनायाव बिनि खिथुआव अर नांनो जानो हानाय सैथो माखासे बाथ्रा बुंनायाव दिनै सोरबा सोरखौबा धमकी होनो नाजानाय सोरबा सोरखौबा दादागिरि खालामनो नाजानाय बे स्टाइला सोलिनाय नङा सिदा बाथ्रा थोंजों बाथ्राखा माहारिनि सार्थखौ लानानै माहारिबादनि बेसेनथिखौ मान होनानै बै माखासे गोरोन्थिखौ निमाहा होनाय जागोन नाथाय बारंबार जुदि खालामबाय थायोब्ला कुनु निमाहानि चान्सखौ मोननाय नङा सिदा बाथ्रा थोंजों बाथ्राखा जाय समाव जेरैबायदि सोंथि खालामगोन बे सोंथिनि फिननायखौ रायजो राजानो जेरैबायदि होनांगौ बेबायदि फिननायखौ होनोबो हाखानांगोन नंगौना नङा मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोन गोजोन्थों खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि